सनितपुर जिला एबसुनि बानजानियाव अंडर 13 बोसोरनि जोलुर बादायलायनायनि जोबथा एबा फाइनाल मैच गेलेनाया दिनै जोबनानै थांबाय। मिरु एबसुनि बिथोन बायदियै सनितपुर जिला एबसुनि बानजानियाव बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखि बायदियै अंडर 13 बोसोरनि जोलुर बादायलायनाया थांनाय 21 जुलाइनिफ्रायनो जागायदोंमोन। दिनै बे बादायलायनायनि जोबथा मेचखौ सा ढेकियाजुलिनि बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सा ढेकियाजुलि दख'रा आरो बेलस्रि दख'रानि गेजेराव मोगा-मोगि गेलेयो। बे गेलेनायाव सा ढेकियाजुलि हानजाया बेलस्रि दख'राखौ 2-1 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। साबसिन गेलेनो हानाय सा ढेकियाजुलि दख'रानि गेलेगिरि अनिल रामसियारिया साबसिन गेलेगिरि बान्थायाव सायख'जायो। देरहासार जानो हानाय हानजाया नोगोद 15,000 रां आरो ट्रफिखौ आजावनो हायो। ओरैहाय बादायलायनायाव गेजेन जानाय हानजाया नोगोद 10,000 रां आरो ट्रफिखौ आजावो। दिनैनि बे गेलेनायाव आलासि महरै मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, नेहाथारि बिद्दाव बर', लेङाइ बुंथिगिरि अबित नार्जारी आरो सनितपुर जिल्लानि DSO प्रान्जल दिहिंगिया सार्कल अफिसार तुनमय बराया बाहागो लादों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि देग्लायनि अंडर 13 फुटबल टुर्नामेन्टखौ नैथि खेबनि थाखाय जोङो गाजा गोमजायै दिनै फाइनालखौ जोङो खुंफुंनो हाबाय। जिहेतु जोङो बेहाय बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखि बे नोजोरखौ लाफानानै जोंनि जि अंडर 13 फुटबल टुर्नामेन्ट उन्दै गथ'फोरखौ बा फंबाय बिथांमोनखौ जोङो मोनसे बेस्थ'थाय लाखिनांगोन आरो बिथांमोननि जि रोंगौथि दङ बै रोंगौथिखौ जुदि जोङो दिन्थिनांगोनब्ला बिथांमोननो जों मोनसे प्लेस होनांगोन, मोनसे प्लेटफर्म होनांगोन। बेनि नोजोरजोंनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जि जुलाइ दाननि 21निफ्राय जोङो बेखौ जागायनाय जादोंमोन आरो दिनै फाइनाल जाबाय। थ' बेहाय फाइनाल हिसाबै जोंहा बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नर्थ ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जाबाय आरो बेहाय उइनार हिसाबै नर्थ ढेकियाजुलिया स्कर हिसाबै 2 मोननो हादों आरो बेलस्रिया 0-1 मोननो हादों। थ' बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नोजोर, जि थांखि बे जाबाय, बेनि नोजोरजोंनो जोङो मोनफ्रोमबो दिगाव, मोनफ्रोमबो आयदायाव जोङो बर' हारिया रोंखा-राखा जानांगोन आरो रोंखा-राखा जायोब्लासो बे बुहुमाव जोङो थावरिनानै थानो हागोन। बर' माहारिखौ जुदि जोङो सिनायथि होनांगोनब्ला जोङो गेलेनाय आयदायावबो जोङो जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो रोंखा-राखा खालामनांगोन। बेफोरनि थांखिजों, बेफोरनि नोजोरजोंनो बे अंडर 13 फुटबल टुर्नामेन्टखौ होदों आरो बेखौ होनायनि थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय जिहेतु जोङो होदों आरो देग्लाय जोङो खुब मोजाङैनो इमप्रुभ जोंनि हालामाव थानाय गथ'फोरनि जि रोंगौथि दिन्थिनो मोननायनि थाखाय बिथांमोननि रोंगौथि जोङो नुनो हादों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि इयुन दाफुंनाय, मोजां इयुन गेलेनायनि गेजेरजों दाफुंनो हानायजों लोगोसे जाहाथे बिथांमोना नेशनेल, इन्टारनेशनेल, स्टेट लेभेलफोराव जेन गेलेनायनि गेजेरजों बिथांमोननि जे जिउ राहा खुंफुंनाय जेन मोजां मोनसे राहा लामा लानो हायो नामा, बिथांमोना जेन मोजाङै गेलेलाङोब्ला निस्सय गेलेनायनि आयदानि गेजेरजोंबो गावनि जिउ राहा लामाखौ खुंलांनो हायो होनना जोंहा फोथायनाय दङ आरो बेफोर नोजोरनि गेजेरजों जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै बेखौ खुंदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव बेबायदि मोनसे मिरु आफादानो मोनसे बेबायदि गेलेनाय हाबाफारिखौ खुंगोन। दायो बेयाव नोंथांमोना सनितपुर जिल्ला हिसाबै माबायदि बाहागो लाहोगोन? जिहेतु बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैनो माखासे जन बेवहाय दङ आरो जन राननाय जों गम मोनदों आरो बे हिसाबैनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैनो सनितपुर जिल्लायाव मोनसे जन होदों। जिहेतु जोंनो बेखौ फोरमायदों आरो बे जनखौ जोङो दासिमबो बबे थावनियाव जोङो गेलेहोगोन बेखौ फिक्स खालामनाय जायाखै आरो जोङो बे साननैसोनि गेजेरावनो फिक्स खालामनानै जोङो जिहेतु थांलाय फैलाय माखासे कमिउनिकेसननिबो माखासे मोजां जानांगोन बेखौ नोजोर होनानै जोङो जायगाफोरखौ नायबाय थानाय जादों। जिहेतु बेहाय लखिमपुर, धेमाजि, बिश्वनाथ, सनितपुर आरो अदालगुरि बे जनाव गेलेगोन हिसाबै मोनबा जिल्ला हिसाबै जोङो बिथांमोननि जि एकोमोडेसन लाखिनायनि बे राहा लामाखौ जों खालामनांगोन। थ' जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जों बिथांमोननोबो खुब गाजा गोमजायैनो बेखौ बे हाबाफारिखौ जों खुंफुंनानै हरगोन होननानै जोङो जोंनि जिल्लानिफ्राय बुंहरो। नोंथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय जिल्ला हिसाबै माबायदि? बेनो दा जोंनिया जाय बिथांमोना उइनार जाबाय, जों बिथांमोन दा उइनारजों लोगोसे जोंनि जे माखासे सेलेक्टेड माखासे फंबायफोर दङ जों बिथांमोनखौ बेहाय गाजा गोमजायै बाहागो लाहोगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिडिया पार्सनसिम नोंसिनिसिम जि जोङो बेलासिनि गोजोननाय बावहरदों आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादहा जि अंडर 13खौ लानानै जि फुटबल जि सोलिबाय थादों बेहाय दिनै सनितपुर जिल्लानि जि मिलन गोजौ हाइ स्कुलाव बेयाव दिनै फाइनाल जाबाय आरो बे दिनै मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मेसेज बेखौनो होगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि जि उन्दै जि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो गेलेनायजों लोगोसे जोङो
बिसोरनि फरायनाया जाहाथे मोजां जायो आरो बिसोरनि जि हेल्थआ जि मोजां जायो आरो फरायनायाव जि गोसो होयो आरो गेलेनायाव गोसो होयो जों बेखौनो मिजिंथिगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जानो गोनां जे सेप्तेम्बराव जे अल आसाम नाङैनो आरो बिटिआरनि गासैबो जि टिम आरो अल आसामनि टिम बेहाय डिस्ट्रिक्टफोरा जा बाहागो लागोन आरो बे बाहागोआव मोनब्रै जनाव जोङो बाहागो राननानै होदों दा बेयाव मोनसेया जाहैबाय नैबे दिनैनि जि जानाय बेहायनो सनितपुर जिल्लायाव मोनसे जन जागोन दा बेहाय टिमा जागोन धेमाजि लखिमपुर आरो बिश्वनाथ आरो सनितपुर आरो उदालगुरि बे टिमा बेयाव जागोन आरो जन मोनसेया जाबाय बाक्सा जिल्लायाव जागोन क'क्राझार चिरां बरपेटा नलबारि कामरुप आरो साउथ कामरुपआव जागोन गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटि मेट्र' गुवाहाटि आरो मोनसेया जागोन गलाघाट जिल्लायाव जागोन बेहाय नगाव मरिगाव हजाइ कार्बि आंलं आरो गलाघाट आरो लोगोसे शिबसागर बे मोनब्रै जनाव जोङो आन्डार 13 जि फुटबल बादायलायनायखौ जोङो सेप्तेम्बर दानाव होगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो मोनसे सानदों जोङो जि आन्डार 13 नि जिफोर गेलेगिरि बिथांमोन दङ बेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों जोङो जि सावरायबाय थादों जों एकाडेमिक लेभेलाव जोङो बेखौ लांनो सानदों आरो जायफोर मोजां गेलेगिरि बिथांमोना फरायनायजों लोगोसे गावनि गेलेनाय आरो फरायनाय बे मोननैखौ लांफायोबा जोंनि जि गेलेगिरि बिथांमोना इयुनाव गोजौ फारसे दावगानो हागोन आं बेखौ मिजिंथियो। ओरैनो नोंथांमोना मिरुनिफ्राय बेयाव फैनानै नुफैबाय जे सनितपुर जिल्लानि गेलेगिरिफोरा दायो मा थासारियाव दङ होनना नोंथाङा बुंनो सानो? आङो दिनै जि खेलखौ फाइनाल गेमखौ नुबाय बेयो जोबोद मोजाङै जादों आरो लोगोसे नैबे फैबाय थानाय जि सेप्तेम्बर दानाव जागोन बेहाय बिथांमोना मास मोनसे जे कचिं केम्प मोनबावगोन बे ट्रेनिङाव जि पार्टिसिपेटखौ मोजां खालामनांगोन कचिं होबावनांगोन बिसोरखौ जायगाया 15-20 डेजसो बिसोरखौ कचिं आरो ट्रेनिं होनांगोन होमबाना सेन्ट्रेल लेभेलाव बिसोरो सनितपुर डिस्ट्रिक्टआ पार्टिसिपेट खालामनायाव मजबुत जागोन आरो गेलेनायाव बिथांमोना राफोद गेलेनानै दिन्थिनो हागोन। আমাৰ আপচু শোণিতপুৰ জিলা কমিটিয়ে যিখন প্ৰতিযোগিতা পাতিছে আজি চূড়ান্তৰ খেলখন অতি সুন্দৰভাৱে উদ্যোক্তাসকলে আয়োজন কৰিছে। পোনপ্ৰথমে মই উদ্যোক্তাসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ। বিশেষকৈ উঠি অহা প্ৰজন্মক তেওঁলোকে যিখন প্লেটফৰ্ম দিছে প্ৰতিভাসমূহ বিভিন্ন ঠাইৰ পৰা আমাৰ গাঁৱে ভূঞে সিঁচৰিত হৈ থকা প্ৰতিভাবিলাক তেওঁলোকে একগোট কৰি আনি এখন উপযুক্ত মঞ্চ দিছে, গতিকে তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু এনেধৰণৰ পদক্ষেপে প্ৰতিভাসমূহ বিকাশ হোৱাত আৰু সমাজৰ আগত আগবাঢ়ি অহাত সহায় কৰিব। মই আশা কৰিছোঁ তেওঁলোকে এনেধৰণৰ পদক্ষেপ ভৱিষ্যতেও ল'ব আৰু এই প্ৰতিযোগিতাখন আগন্তুক দিনত চলি থাকক আৰু নতুন নতুন প্ৰতিভাবোৰ আগুৱাই আহক তাৰ মই কামনা কৰিলোঁ। नों गोसोआव माबायदि मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों। आरो उनाव नोङो माबायदि जानो नाजाबावगोन? आं उनाव माबा हलिचरन कारिसरमोन बायदि जानो नाजागोन। आरो नोङो नाजाबावगोन ना नाजाबावा? नाजाबावगोन। माबायदि नाजाबावगोन? माने जोबोद गेलेनो नाजागोन। नोङो सानफ्रामबो प्रेक्टिस खालामो ना? ओं। आरो उनाव माबायदि खालामगोन? आं उनाव बिनिसाय मोजांसिन खालामगोन। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।